खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला कारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङाव दङ CBSEआ सिगाङावनो थाखो 10 आरो थाखो 11नि आनजादनि फारिलाइखौ फोसावदोंमोन नाथाय मोन्नैबो थाखोनि MIL आयदा आनजादनि समफारिखौ बावैसो सिगां दोनथ'नाय जादों गोदान खालारफोर थि खालामनाय जादों सोलोंथाइ बर्डनि बादिब्ला खुंथायारि जाहोननि थाखाय गोदान फारिलाइखौ थि खालामनाय जाफिनदों मख'नो गोनांदि सिगाङाव फोसावनाय बायदियै MIL आयदानि आनजादा 10 आरो 12 थाखोनि थाखाय 3 मार्चआव जानो गोनांमोन नाथाय दा 3 मार्चनि सोलाय मोननै थाखोनि आनजादखौ आलादा आलादा सानाव खुंनाय जागोन गोदान फारिलाइनि बादिब्ला थाखो 10नि आनजादा फैगौ 3 मार्चनि सोलाय 11 मार्चआव खुंजागोन बेबादिनो थाखो 12 MILनि आनजादा 3 मार्चनि सोलायै 10 एप्रिल खालाराव खुंजागोन मख'नो गोनांदि गुबुन आयदाफोरनि आनजादफोरा सिगांनि फारि बादियैनो खुंफुंजागोन बे बाथ्राखौ आनजाद सामलायगिरि डक्टर सनायाम बारदास बिथाङा बुंदों गान्धी नखरनि गोबां सुबुंफोरा नेनानै थानाय राहुलनि जुलिखौ जोबोद नेनानै दंमोन नाथाय बावैसो सिगां जानाय मोनसे हाबाखौ जर'खा नोजोर होनाय जादों बयबो आसा खालामदोंमोन दि राहुल गान्धीया 2025 मायथाइयाव जुलि जागोन नाथाय बिदि जायासै बेनि सोलाय बोसोरनि जोबनायथिं प्रियंका गान्धीनि फिसाज्लानि जुलिनि साखाफारा जानायासो गोख्रोङै दासान्दि सोलिगासिनो दं राजस्थानाव प्रियंका गान्धी आरो रबार्ट वाड्रानि फिसाज्ला रेहान राजीव वाड्रानि जुलिनि थाखाय थियारि जागासिनो दं हाबानि थाखाय गिबि नेम आरो नेमखान्थिफोरखौ सिगाङावनो थि खालामनाय जाबाय जुलिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ राजस्थानाव फोजोबनाय जागोन जुलिनि हाबाफारिखौ नखरनि आंगो सोद्रोमाफोर आरो माखासे सायख'जानाय गुबुन सोद्रोमाफोरनि नुजाथिनायजों खुंनाय जागोन गासै गान्धी नखरा राजस्थानाव सफैबाय होनना मिथिमोनदों सनिया गान्धी राहुल गान्धी आरो बिमा बिफा सानैजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा राजस्थानाव दं हादोरारि खौरां बिजोंजों फोसावनाय खौरांनि बायदिब्ला प्रियंका गान्धीनि फिसाज्ला रेहाना 7 बोसोर सोमोन्दोआव थानायनि उनाव अबिबाह बेगजों जुलिनि रादाय हादों दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया गोदान बोसोरनि नैथि सप्तायाव खुंफुंजागोन फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2026आव चिरां जिल्लानि बिजनीयाव जागोन खौरां मोननाय बायदिब्ला बे आफादनि थान्दै जथुम्मायाव मोनसे गोदान कमिटि दानाय जागोन सावरायनाय बायदिब्ला गसाइगाव जिल्ला कमिटिनि क'क्राझारनि गपिनाथ बरगयारी बिजनी जिल्ला आफादनि चिरांनिफ्राय डक्टर दिनाथ बसुमतारी आरो गुवाहाटी जिल्ला आफादनि कमलाकान्त मोसाहारी आरो डक्टर अनिल बर'आ बर' साहित्य सभानि आफादगिरिनि मासिफोरखौ सोलाय सोल' खालामगोन गपिनाथ बरगयारी आरो कमलाकान्त मोसाहारिया बर' साहित्य सभानि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' लेङाइ आफादगिरि बिथांमोना सभाजों खाथि सोमोन्दो दं बेनि गासैबो फ्राम सोमोन्दोफोरजों मोजां सोमोन्दो दं गुबुन फारसेथिं डक्टर दिनाथ बसुमतारिया बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बर' राइटार्स एस'सिएशननि बारग' आफादगिरि जेराव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारजों दिनाथ बसुमतारिया मोजां सोमोन्दो दं सावरायलायनायनि गेजेरजों कमलाकान्त मोसाहारि एबा डक्टर दिनाथ बसुमतारी बिथांमोनखौ बर' साहित्य सभानि जानो गोनां आफादगिरि महरै सायख'नो हागौ होनना साननाय जादों बे समाव भारत हादोरा सुथुरनि हेंथायै आरो हादोरनि रैखाथिनि थाखाय रैखाथि बिफाना रैखाथि आगजु बायनायनि थाखाय मोनसे गोदान रादायाव सागान होदों बे रादाय खानायनि गेजेरजों भारत हादोरा भारतनि रौनिया आरो नेभिनि थाखाय 46,660 कोटि रांनि एडभान्स दावहारु आगजुफोरखौ बायगोन बे रादायखौ गोदान दिल्लीनि साउथ ब्लकआव रैखाथि नेहाथारि राजेश कुमार सिंहनि नुजाथिनायाव सागान होनाय जादोंमोन रक्षा मन्त्रालय भारत फर्स लिमिटेड आरो PLR सिस्टेम प्राइभेट लिमिटेडआ बेखौ बायगोन बे रादाय खानायनि गेजेरजों 2030 मायथाइसिमाव भारतनि नेभिया आबुङै सोलायगोन आरो गोख्रों जागोनखौ मिजिंथिनाय जादों बे रैखाथि मुवाफोरखौ एप्रिल 2028नि उनाव रौनिया हान्जाफोरनो होनाय जागोन मख'नो गोनांदि 2025-2026 मायथाइनि राङारि बोसोरनि थाखाय रैखाथि बिफाना हाथियार दैग्रा हान्जाफोरखौ गोदान महर होनो थाखाय 1,82,491 कोटि रांनि बाजेट थि खालामदों होनना रिपर्टआव फोरमायदों दरं कलेजनि सानै फरायसाया सुबुंखान्थि साननि पेरेडआव बाहागो लागोन सा सानजा भारतनि NCCनि उफ्रा डाइरेक्टर जेनेरेल अनुराग विजयआ मिथिहोनाय बायदिब्ला दरं कलेजनि नेशनेल केडेट फर्स थामहिनबा NCCनि 5थि बेटेलियननि फरायसा जयन्त हाजरिका आरो सुस्मिता बसुमतारिया गोदान दिल्लीयाव रिपाब्लिक डे पेरेडआव बाहागो लागोन
बे समावनो सानै फरायसाया थांनाय दान मोनसेनिफ्रायनो गोदान दिल्लीयाव नेशनेल पेरेडनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दं। समबारखालि दरं कलेजनि एनसीसीनि 5थि बेटेलियननि मोनसे हाबाफारिनि समाव उफ्रा डाइरेक्टर जेनेरेल बिजयआ इटिभि भारतनि सिगाङाव बुङो दि दरं कलेजआ नेशनेल केडेट कर्प्सआव गोख्रों आरो सिगां थामहिनबा सांग्राङै बिफाव लानाय दं। बेनि फरायसाफोरनिफ्राय गोख्रों केडेटफोरखौ गुबुन गुबुन समाव सायख'नाय जादों। केडेटफोरखौ गुबुन गुबुन समाव सायख'नाय बायदियै सुबुंखान्थि साननि पेरेडआव गोग्गानायजों बाहागो लानायल' नङा, नाथाय गोबां सुबुंखान्थि साननि बादायनायावबो बाहागो लाबोगासिनो दं। बेयो फिन बावसोमनाय आरो आब्रुथिजों फसंथानखौ दिन्थियो होनना बिथाङा बुंदों। बे समाव असमिया राव लिरनो रोङैफोरनि थाखाय सुबिदा लानानै फैदों। जायफोरा लिरनो रोङा बिथांमोना असमिया रावाव गोरलैनो लिरनो हासिगोन। आखर AI मुंनि मोनसे एप्लिकेशननि गेजेरजों असमिया रावाव लिरनाय बिखान्थिया गोरलै जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सानै गोसो गुदुं सेंग्रा इन्द्र नील तालुकदार आरो लुइट नोगोरनि कब्या नील तालुकदारा बे एप्लिकेशनखौ दिहुनदों। आखर AI आव नोंथांमोना जा रायज्लायगोन बेयो गावनो गाव नोंथांनि मबाइलाव लिरजागोन। बे सानै बिदा फंबाया गुबै सानस्रिफोरखौ मावफुंदों आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै आखर AI खौ जौगाखांहोदों। बे एपनि मोनसे जुनिया आखुथाया जादों नोंथाङा जेखि बुंगोन बेयो गावनो गाव कम्पिउटार एबा मबाइल स्क्रिनाव टाइप जागोन। जेराव इंराजियाव टाइप खालामोब्ला बेखौ असमिया रावाव सोलायनाय जागोन। बेनि अनगायैबो बे एपआ असमिया बानान गोरोन्थिफोरखौ सुद्रायनायनि सुबिदाबो होगोन। मैयानि बेखेवनाय समाव डक्टर नारायण शर्मा बिथाङा बुङोदि आखर AI मुंनि गोदान एपखौ बेखेवनाय जाबाय। बे साना गोदान आरोंदामिननि मुगायाव असमिया राव आरो थुनलाइनि थाखाय मोनसे सनानि सान, मोनसे गोग्गाथाव सान होननानै बिथाङा बुङो। जोंनि रावा बुहुमनि गुबुन गुबुन रावफोरजों बादायलु महरै थांनानै थानो आरो दावगालांनो थाखाय जों गोदान बिरोंदामिनखौ नेवसिनो हाया। बे बिरोंदामिननि हेफाजाबजों जों जोंनि रावखौ जौगाहोनो आरो जौगासारहोनो हागोन। बे बिथिङाव आखर AI आ मोनसे मख'जाथाव आगान लादों। बेनि थाखाय जों सानै लाइमोन थुलुंगागिरिखौ साबायखर बावदों होनना बिथाङा बुंदों। आसामनि अनगायै थामहिनबा BTCनि अनगायै गुबुन रायजोफोरावसो खोनानो मोनबाय थायोमोन जेराव लाइमोनफ्रा मोजां मोननायनि जेयाव गोग्लैनानै गाव गावनि अबेस्रा जिउखौ खोमानानै लानांनाय, माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया जिउ गोमानाय, माब्लाबा मोजां मोननाय लाइमोन सिख्लाया जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबोबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा सेंग्रानि आखायाव जिउ खोमानांनाय, माब्लाबा मोजां मोननाय सेंग्राया बुथारनाय, इनाय खालामनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो थांनाय सानसे सिगां बाक्सा जिल्लानि बागानफारियाव मोनसे दुखुनांथाव आरो बिखाहामथाव जाथाया जालाङो। जाय जाथाया नखरनि बिमा बिफा बर' समाजाव मोनसे समखिखांनाय थासारि लाबोदों। गावनि गोसो थोनाय एबा मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों मोजां मोननाय सेंग्राया। मिथिनो मोनदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारानि गेरुवायाव सिख्लानि बुथारनानै दोननाय गोथै सहखौ बोखांनो मोनदों। जेराव गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनानै दोननाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा गिखांनाय थासारि लाबोदों। जेराव इनायै हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों होनना गामिनि सुबुंफ्रा सन्देह दैखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सावथालपारानि थामहिनबा सावथाल थानाय ओनसोलाव गारनानै दोननाय जाथाया सिगाङाव फैदों। जेराव गोथै सहखौ मोननाय जादों। जाथायनि बागै नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला मोजां मोननाय सेंग्रायानो थांनाय सानसे सिगांनि मोनाबिलियाव 17 बोसोर बैसोनि लाइमोन सुस्मिता बर'खौ न'निफ्राय लिंना लाना थांनानै जाथायखौ खालामदों होनना बुंदों। जेराव खास्रि बिस्रि बुथारनानै गेरुवानि फोथाराव गारनानै दोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि लाबोदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बुथारग्रा दायनिगिरि मिजिं बर'आ दासान्दि खारखुमानानै दं। भुगिनांनाय नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायदों। बोसोरसेनिफ्रायनो सानैनिबो गेजेराव गोसो थोनाय सोमोन्दो दंमोन। नाथाय बेबादि दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायखौ जागोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। गोथै सहखौ जायगानि सुबुङा फोथाराव मोसौ लांनाय समावसो नुनानै जाथायनि बागै बाक्सा पुलिसनो खौरां हरो आरो उनाव गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टम आनजादनि थाखाय मुसलपुर देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं गोसो थोनाय मिजिं बर'नि हेंथायै बुथारनायनि दायाव केस थिसननाय भुगिनांनाय नखरा केस थिसनबाय आरो मिजिं बर'खौ दासान्दि पुलिसा हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। आफादगिरि बिटेन इस्लारिनि दैदेननाय बर' माहारियारि फरायसा आफादा सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जाथायनि थार बिजिरनाय हास्थायदों। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि बागानपारा आउटपस्ट पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय गेरुवा सनापुर गामिनि फोथाराव शंकर बर' आरो फागुनि बर'नि फिसाजो जौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसुलि सुस्मिता बर'खौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जाथायनि सायाव थार बिजिरनानै लोब्बा थानाय दायनिगिरिखौ
आयेननि साजा होनो खुंथायनिसिम दाबि दैखांदों बर' माहारियारि फरायसा आफाद थामहिनबा बन्धुआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि थान्दै जख'न्दाया दख'रानि सिङाव थानाय बालिसिता गामिनि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सानखालि खुंफुंजाबाय। बे थान्दै जख'न्थायजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय रुंसारि सुखराम बर' गोसोखां गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा आरो हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। सतियानि मालर गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे दुखुनांथाव जाथाया बेलासि समाव जादों होनना मिथिमोनदों। मासे गिदिर हाग्रानि मैदेरा गामिनि फोथाराव उदाङै बेरायगासिनो दंमोन। हरखाबै मैदेरा लांदां फोथारनिफ्राय मोसौ लाबोनो थांनाय पराग बरदलै सन्जीब सयकिया आरो निको सयकियाखौ गाग्लोबो आरो गोब्राबै जोखोम खालामनाङो होनना मिथिहोदों। जोखोम जानाय साफ्रोमबो सुबुंफोरखौ थाबैनो बिश्वनाथ चारियालिनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों। नाथाय बिसोरनि गोब्राब हालोदखौ नुनानै डक्टरफोरा 3खौबो गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरो। बे समावनो हाग्रा बिफान आरो पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सहैयो आरो हाग्रा बिफाना गाग्लोबग्रा मैदेरफोरखौ माखासे गोख्रों रावजों सोंखारियो। थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो काजिरंगा माहारियारि हाग्रामा आरो बेनि टाइगार रिजार्भ फरेस्टआव दावबायारिफोरनि दावबायनो फैनाया बांगासिनो दं। 27 दिसेम्बर 2025 सिम मोननो हानाय सोरखारि दावबायारि खारिथिया हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाखौ दिन्थिनानै बेखौ रोखा खालामदों। गुबैयै गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि अनजिमाया बांनाया माहारियारि हाग्रामायाव मिजिं लाबोदों। बे बोसोराव 6,699 गुबुन हादोरारि दावबायारिफ्रा फैदों। बेबादिनो हादोरारि पार्कआ फोसावनाय खौरांनि बायदिब्ला सोलिफु बोसोर 2025 आरो 2026 दावबायारि बोथोराव 1,46,157 दावबायारिफ्रा काजिरङायाव दावबायदों। बेनिनो 1,39,458 भारतनि दावबायारि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि अनजिमाया 6,699। माहारियारि हाग्रामानि सामलायगिरि डक्टर सनालि घोष बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे बेलायाव थामहिनबा बे अनजिमाया गुबैयै मख'जाथाव मानोना बे अनजिमाया साफरि बोथोरनि दान 3 अक्ट'बर, नबेम्बर आरो डिसेम्बर दानाव मोनफुंनो हादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबाव सम बेरामजों जुजिनायनि उनाव खालिदा जियाया जोबथारनायाव जिउ गोमाबाय। खालिदा जियाया बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्त्रिमोन। दिनै बिथांनि दोलो बांलादेश नेशनेल पार्टीआ बे खौरांखौ रोखा खालामदों। बिथांनि मेडिकेल टीमनि बायदिब्ला 80 बोसोर बैसोआव खालिदा जियाया लिभार सिर'सिसजों नाख्रेबजानानै दंमोन। बेनि अनगायैबो बियो हां लानायनि जेंना आरो डायेबेटिस बेरामजों जुजिगासिनो दंमोन। बांलादेशनि राजखान्थियारि दिदोमथि गैयै थासारियाव खालिदा जियाखौ थांनाय 2024 मायथाइनि 6 आगस्तआव जोबथेसालिनिफ्राय हगारनाय जादोंमोन। बेनि उनाव बियो एडभान्स मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय लन्दनाव थांदोंमोन आरो 4 दान थानानै मे दानाव बांलादेशआव फैफिनदोंमोन। मख'नो गोनांदि खालिदा जियाया खेबनै बांलादेशनि गाहाय मन्त्रि महरै खामानि मावदोंमोन। गिबियै 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम आरो बेनि उनाव 2001 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइसिम। खालिदा जियाया 1984 मायथाइयाव BNP दोलोनि बिबान लादोंमोन। 1991 मायथाइयाव बिथाङा गिबि सुबुं उदारारि बिसायख'थि देरहादोंमोन आरो बांलादेशनि गिबि आइजो गाहाय मन्त्रि बिथाङा जाजेनदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।